नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुलाराय बर' माहारिखौ मिथिहोनो लुबैयो जे बिथाङा बिश्वनाथ नार्जारिया आं उन्दै समनिफ्राय मिथिगौ बिथाङा आंखौ फंबाय होनना लिंदोंमोन आदा होनना लिंदोंमोन बै समाव जि समाव बर' हारिया जोंखांदोंमोन दावराव खालामदोंमोन बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ फोसाबनो थाखाय बर' हारिखौ गिदिर गोलाव गोजौ खालामनो थाखाय बे समाव बिथाङा आन्दायेसभाबै स्ट्रागोल खालामदोंमोन बे स्ट्रागोलखौ जों मिथिगौ बेनो जे बर' हारि हिसाबै जोंखौ बुंदोंमोन ओइ फंबाय कानसन ओइ फंबाय बर' रायजोफोर एसे मोजां लाखि मोजां थां मोजां सलि बेयावबो जोंनि हारिखौ मोजां लांनांगौ जोंनि हारिखौ मोजां दैदेनलांनांगौ बे बाथ्राखौ बराय बिथाङा गोसोआव लाखिदोंमन मानो होनना बुङोबा बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि जाखादोंमोन जे बर' हारिखौ गामि गामि थांनानै जोंबो बुंहैदोंमोन ओइ बर' हारि दावगा बर' हारिखौ दाखि बर'नि रावखौ फोथांना लाखि बर' हारिखौ मोजां लाखिनांगौ बर' रावखौ मोजां लाखि बर' हारिखौ जों थांनो हानांगौ बे बाथ्राखौ बिथाङा अरायबो बुंगादोंमोन आरो आंनि बादिबो जों मिथिगौ जे बिथाङा बिभिन्न ट्राइबेल अर्गानाइजेसनबावबो बर' असम ट्राइबेल संघ अल आसाम ट्राइबेल संघ दुलाराय बर' साहित्य सभानि नलबारि डिस्ट्रिक्ट आफादगिरि बिथाङाबो बे समाव दैदेननानै गामि गामि बर' हारिखौ ओरैबायदि माने जोंखांहोदोंमोन बर' हारिनि थाखाय जाहाथे बर' हारिया बे मुलुगाव थांनो हायो बे मुलुगाव बर' हारिखौ फोसाबना लाखियो बे बाथ्राखौ खिन्थु रावबो बावनो हायामोन आरो बेखायनो बे सुबर्नखान्था ओनसोलाव बिथाङा भेन्सार स्कुल थानाय अबस्थायाव गावनि रेलनि साख्रिखौ गारनानैबाबो बिथाङा बर' हारिनि थाखाय उननि जोलैनि थाखाय मोजां मावनो हानाय बायदिहाय बिथाङा बायदिसिना महरै बायदिसिना खामानि गेजेरजों बर' हारिखौ बिथाङा दिनै जौगाहोदोंमन आरो दिनै बेखौ सिमान जादों जे सुबर्नखान्था ओनसोलनि लोगोसे नलबारि डिस्ट्रिक्ट लोगोसे समस्त बर' हारिनि गेजेरजों बिथाङा सासे नाम जानाय मिथिजानाय मानसि आरो बेखायनो जों समनि दैदेनगिरि होननानै जों सानदों बेखौ बिथाङा मानो होनना बुङोबा दिनै गोजोनथाव बाथ्रा बेखौनो जे बिथांनि सोरां संदानगिरि होनना बिथांनि नामाव जों गांसे बिजाब दिहुनदों बे बिजाबनि गेजेरजों जे दुलाराय बे ओनसोलनि लोगोसे नलबारि डिस्ट्रिक्ट ओनसोल सुबर्नखान्था ओनसोलनि लोगोसे बर' हारिनि गेजेरजों जों बेखौ मिथिहोनो लुबैदों जे बेसेबांबायदि जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव निस्वार्थ जेबो सार्थ गैयै हिसाबै खामानि मावलांनो हायो बेखौ बिथाङा जोंनि आदर्श हिसाबै जों मानिना लादों आरो आंखौ बुंदोंमोन बे अल आसाम ट्राइबेल कंग्रेसनि आं नेहाथारि जायोमोन बिथाङा आंखौ सहाय खालामदोंमोन सानसर नों अल आसाम ट्राइबेल कंग्रेसनि जेनेरेल सेक्रेटारि नलबारि ट्राइबेल संघ जानाय अबस्थायाव बिथांखौ जोङो सहाय खालामदोंमोन नै सानसर बर' नों नलबारि ट्राइबेल संघ सालाय दुलाराय बर' ट्राइबेल सालाय बर'नि लोगोसे गासै ट्राइबेल माहारिखौ दिनै नोंथांमोना दैखांलां गासैबो ट्राइबेल जोंखां गासैबो ट्राइबेल गावनि नांगौ जानायखौ बिना ला दाबि खालाम मोनथाय खालाम बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदोंमोन आरो सानसे सुबर्नखान्था ओनसोलाव नलबारि डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ जानायाव बिथाङा बे रायजो आफादनि आफादगिरि जानानै ओरैबायदि आफाद खुंदोंमोन जाय आफादाव सारा नलबारिनि 300 थान्दैया जमा जानानै थुबुर जानानै बायदिसिना ट्राइबेलनि समस्याफोरखौ रायज्लायलांदोंमोन बिथाङा बिटिआव थुलुंगा होदोंमोन बेखौ जों बावनो हाया बिथाङा आंखौ ट्राइबेल संघ नेहाथारि जानायाव बिथाङा सहाय खालामदोंमोन दुलाराय आसाम ट्राइबेल संघ जानाय जयेन्ट सेक्रेटारि जानायाव बिथाङा सहाय खालामदोंमोन आंखौ बिनिफ्राय दुलाराय ट्राइबेल संघनि नेहाथारि जानायाव सहाय खालामदोंमोन बायदिसिना माने ट्राइबेलनि सेन्टिमेन्टआ बिसोर लोगो दंमोन बेखौ जों सिमान खालामदों दिनै सारा दुलाराय बर' मानसिफोरा मानि लाखानांगोन बिथांनि बाथ्रा बुंनायफोरा गोगोम जायोमोन बिथाङा फोरोंगिरि जादोंबाबो बिथाङा नांगौ जानायनिफ्रायबो बांसिन गोरोंमोन बिथाङा बेखायनो जोङो मोनसे डेमागग आरो पेडागग होनना बुंदोंमोन डेमागग बिथाङा राजनितिबिद बाथ्रा बुंग्रामोन पेडागग नांगौ जानायनिख्रुइ बांसिन बिथांखौ रोंदोंमोन बिथाङा बेखिनिखौ सोलोंदों लांदों आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दिनै बे आफादनि गेजेरजों नोंथांमोननि आफादनि गेजेरजों नोंथांमोननि माध्यमनि गेजेरजों दुलाराय बर' एबा दुलाराय ट्राइबेल मानसिफोरखौ बेखौ मिथिनो लुबैदों दिनैनि बेबायदि गोनांथि आफादाव दिनै बिथांनि बिजाब दिहुननाय लेखायाव जों दिनै नांगौ जानाय सानैसो आलासिखौ दिहुनना लाबोनानै दिनैयाव फोसावदों नोंथांमोना मिथिगौ बेखौनो जे दिनै बेबायदियाव जोंनि लक' साहित्य साहित्य सभानि लक' साहित्य गुवाहाटि इउनिभारसिटिनि बिथाङा प्रफेसार आरो लोगोसे दाखालि बावैसो पद्मश्री उपाधि मोननाय बिथां जोंनि डक्टर अनिल बर'आ दिनै नुजाफैनानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंलांबाय बे बर' हारिनि थाखायनो बुंलांदों बिथाङा बुंलांदों बिनि बादैबो दिनैनि आफादनि गेजेरजों बिथाङा दिनै रिटायार्ड आइपिएस एबा एपिएससिनि चेयारमेन बिथाङा फैनानै दिनै बिथाङा नुजाफैदों आरो बिथाङा बुंलांबाय दिनै जोङो बे आफादनि गेजेरजों बेखौ बुजिना मोन्दों जे नोंथांमोननि माध्यमनि गेजेरजों बेखौ बुजिहोनो लुबैदों दुलाराय बर' एबा बर' ट्राइबेल माहारिखौ जे बिष्णु प्रसाद रामचारिनि बायदि आदर्श थानाया मोजां बे बाथ्राखौ जोङो गोरायैनो बुंनो हागौ होननानै जों सानदों थेंक इउ। माखुमटा ओनसोलाव
এগৰাকী শিক্ষাবিদ তথা সমন্বিত হাইস্কুলৰ অৱসৰী প্ৰধান শিক্ষক বিষ্ণুপ্ৰসাদ ৰামচাৰী ছাৰৰ আজি স্মৃতিগ্ৰন্থ এখন উন্মোচন হৈছে আৰু লগতে স্মৃতি চাৰণ সভাও হৈছে। তেখেত বনহাটা অঞ্চলৰ শিক্ষাৰ পোহৰ বিলাৰ ক্ষেত্ৰত এক বিশেষ ভূমিকা লৈছিল আৰু তেখেতে 69 চনত যেতিয়া বিদ্যালয়খন স্থাপন হৈছিল তেতিয়া কিছুদিনৰ কাৰণে দীনেশ চন্দ্ৰ শৰ্মা হেডমাষ্টাৰ আছিল আৰু চন্দ্ৰপ্ৰসাদ ৰামচাৰী ছাৰো ইয়াত শিক্ষকতা কৰিছিল। তেওঁলোক ইয়াৰ পৰা ৭৪ চনত বেলেগ অনুষ্ঠানলৈ গুচি যায়। ইয়াৰ পাছত ৭৪ চনৰ পৰা বিষ্ণুপ্ৰসাদ ৰামচাৰী ইয়াত প্ৰধান শিক্ষক হিচাপে আছিল আৰু সেই সময়ৰ পৰাই শিক্ষা খণ্ডটোক আমাৰ হাইস্কুলখনক সুন্দৰভাৱে আগবঢ়াই নি গোটেই সমাজখনত অন্ততঃ শিক্ষিত সমাজ কৰি গঢ়ি তোলাত তেখেতে ডাঙৰ ভূমিকা লৈছিল। আৰু এই ক্ষেত্ৰতে আজি তেখেতৰ যিহেতু গোটেই বড়ো সাহিত্য সভা আৰু ট্ৰাইবেল সংঘ আৰু ইয়াৰ স্থানীয় ৰাইজে লগ হৈ এই স্মৃতিচাৰণ সভাখন পাতিছে, ইয়াত এখন আলোক সন্ধানী নামত দি পেলাই আলোক সন্ধানী বিষ্ণুপ্ৰসাদ ৰামচাৰী নামৰ স্মৃতিখণ্ড উন্মোচন হৈছে। উন্মোচন আছে গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিৰ লোককথা বিভাগৰ মুৰব্বী অধ্যাপক ডক্টৰ অনিল বড়ো, পদ্মশ্ৰী ডক্টৰ অনিল বড়ো, লগতে নিৰ্দিষ্ট বক্তা হিচাপে আছে আমাৰ অসম লোক সেৱা আয়োগৰ অধ্যক্ষ দেৱৰাজ উপাধ্যায় ডাঙৰীয়া আৰু বিশিষ্ট সাহিত্যিক প্ৰাক্তন ছাত্ৰ নেতা গংগাধৰ ৰামচাৰী ডাঙৰীয়া আছে, নলবাৰী জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰাক্তন সভাপতি খগেন ৰামচাৰী ডাঙৰীয়া আছে, তামোলপুৰ সমষ্টিৰ বিধায়ক জলেন নামেৰী, তাৰপিছত আমাৰ প্ৰাক্তন EM বনমালী বড়ো আৰু কেইবাগৰাকী অন্যান্য শিক্ষাবিদো আছে। লগতে এই অনুষ্ঠানত বড়ো সাহিত্য সভা আৰু ট্ৰাইবেল সংঘৰ ৰাজ্যিক জিলা আৰু আঞ্চলিক পৰ্যায়ৰ বহু নেতা আছে, আপচুৰ নেতা আছে, আচুৰ নেতা আছে, আকচুৰ নেতা আছে, সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু এই অঞ্চলৰ সৰ্বস্তৰৰ ৰাইজে শিক্ষাৰ লগত জড়িত হওক বা নহওক সকলো ধৰণৰ ৰাইজে অংশগ্ৰহণ কৰিছে। कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ। क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु। कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन। रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स, 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन। जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर, ग्राफिक डिजाइनिं, वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।